दिनै राष्ट्रपति सायख'नाय बा रिजाल्ट दिनै मोनगोन आरो जोंहा 100% बिसास दं द्रौपदी मुर्मुआ बिथाङा राष्ट्रपति हिसाबै सायख'जागोन। दा बेनिखायनो आंनि समस्थियावबो गोबां सान्थालि मानसिफोर दङ। बागान गंनै दङ, क'क्राझार साहा बागिचा आरो दावलाबारि साहा बागिचा होनना बुङो। आरो आंनि समस्थियाव गोबां सान्थालि मानसिफोर दङ। बेनिखायनो जिहेतु सासे सान्थालि आइजोआ एबार राष्ट्रपति जासिगोन, बेनिखायनो दिनै सान्थालि बेवहाय फरायसा आफाद सान्थालिफोरनि माखासे आफादफोरजों ज' जानानै दिनै जोङो माने मोनसे फिसा हाबाफारि लादों, रंजानायनि हाबाफारि बेखिनि हाबाफारिनि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो लुबैदों। जोङो देबरगाव ब्लक हिसाबै जोंनि गोजौ लेभेलनि आरो जोंनि जिल्लानि आफादगिरि एबा जोंनि 30 नं सानजा क'क्राझार बियाबनि MLA सारनि निर्देश मथेयै जोङो दिनैनि हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। मानो थाखाय खुंनाय जादों होननानै बुङोब्ला नंगौ, जोङो गोबाव समनिफ्राय जेब्लानाखि 1947 सननिफ्रायनो दिनै जेब्ला उदांस्रि जाबोदोंमोन, बे समनिफ्रायनो दिनैसिमहाय जोंनि भारतआव आदिबासि महिला बा आदिबासि हौवा जनगोष्ठीनिफ्राय बा ट्राइबेल जनगोष्ठीनिफ्राय होनजायो, जोङो सासेबो माने राष्ट्रपति जाजेनाखैमोन। दिनैहाय मोनसे जारिमिनारि सान। दिनैहाय बाख्नायनांगोन जोंनि जाय बिथांमोनहा दिनै ट्राइबेल जनगोष्ठीनिफ्राय दिनै भारतनि सासे प्रेसिडेन्ट हिसाबै सायख'नो जे थांखि लादों, बिथांमोनखौ बाख्नायहरनांगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों। मानोना गोबाव समनि गेजेराव दिनैहाय जोंनि ट्राइबेल जनगोष्ठीनिफ्राय सासे भारतनि फैगासिनो दङ। दिनैहाय जोङो बेखौ जाफुंसारबाय होननानै बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। मानोना बियो दिनैहाय मोगथां महर मोनगोन, दिनैहाय नुजागोन। बेनिखायनो जोङो बाख्नायनांगोन आरो बे असिलायैनो जोङो दिनैहाय जोंनि देबरगाव ब्लकनि सिङाव थानाय सावथाल जनगोष्ठी जे जायगाफोराव दङ, बे बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे बिजय उत्सब हिसाबै जोङो एडभान्स हिसाबै फालिनाय जाहैबाय। मानोना रिजाल्टआ दसे उनाव मोनगोनब्लाबो जोङो देरहानायनि फिथाइखौ मोनखाबाय होननानै आसा खालामनानै जोङो बिजय उत्सबखौ जों पालन खालामबाय। दिनै जों बे आमगुरि ओनसोलाव थानाय सावथाल जनगोष्ठी मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै जोङो दिनैहाय बे आमगुरि महामिलन एमइ स्कुलनि गेवलां फोथाराव जोङो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों। आरो बे हाबाफारियाव दिनै ओनसोलनि साफ्रोमबो जनगोष्ठी आरो ओनसोलाव थानाय बर' आदिबासि गासैबो हारिसाफ्रानो बाहागो लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंहोबाय। बिनि थाखाय आङो साफ्रोमबो रायजो राजानिसिम जोङो देबरगाव ब्लकनि जानानै आङो गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ बिथांमोननिसिम जासिदों। आरो जायफोर जोंनि पार्टिनि दैदेनगिरिफोर, बिथांमोनहा दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफाफैबाय। बिनि थाखायबो जोङो बिथांमोनखौ बाख्नायदों। आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो जे आसामाव जे भारतआव जे सासे ट्राइबेल जनगोष्ठीनिफ्राय प्रेसिडेन्ट जानो थांगासिनो दं, बिनि इनिशिएटिभ बा बिनि जे दायित्वखौ लानानै जोङो आसामनि जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारा जे बिथांनि नेतृत्वआव जे दिनै आसामनिफ्राय साफ्रोमबो जोंनि MLAफ्रा द्रौपदी मुर्मुखौनो भारतनि प्रेसिडेन्ट हिसाबै सायख'नांगौनि असिलायै जे भट होबाय। बिनि थाखाय जोङो जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारखौ बाख्नायहरबाय। आरो जायफोरा जोंनि द्रौपदी मुर्मुखौ जोंनि भारतनि प्रेसिडेन्ट सायख'नांगौ हिसाबै जायफोरा भट होबाय, बेसेन गोसा भटखौ होनानै दिनैहाय देरहासार होनायनि लामायाव लाबोबाय। साफ्रोमबो भट होगिरि बिथांमोनखौ दिनैहाय जोंनि नैबे बिजय उत्सबनि गेजेरजों जों साफ्रोमनिबो जोंनि ब्लक डेभेलपमेन्ट जोंनि देबरगाव ब्लक पार्टिनि जानानै जोङो जोंनि गोसो गोरबोनि अननाय बाख्नायहरनायखौ जोङो